YBY फान एप्लिकेशनाव गोदान नटिस फैलायबाय जोंखौहाय गोदानै आरो भेरिफिकेसन खालामनो होदों 2 घन्टानि सम होबावदों स' बेवहाय बिथांमोना YBY फान एप्लिकेशननिफ्राय जोंखौ जोर जबस्तियै भेरिफिकेसन खालामनो थिनदों स' हाय हेलो लोगोफोर आं आरो दायो नोंथांमोननि सेरावहाय फिन खेबसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय जानो हागौ नोंथांमोना बे भिडिअखौ सोरनिबा फेसबुकफोरावहाय नङाबा इउटिउब चेनेलफोरावहाय नुबायबो जानो हागौ आरोना लोगोफोर थ' लोगोफोर जायखियानो जादोला नोंथांमोना जुदि नुवाखैब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों भिडिअखौ जोबजासिम नायलां नोंथांमोना बुजि मोनखागोन नायलांब्ला नङा होमब्ला भिडिअखौ माब्लाबाबो स्किप खालामनाङा नोंथांमोना भिडिअखौ जुदि स्किप खालामोबा बुजि मोननाय नङा थौदो होमब्लालाय मानोथो गोबाव खालामबाय थानोसै डिसक्लेमारखौ सिदा लागायजेननोसै नायलांदो। जानो हागौ नोंथांमोना बै आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै भिडिअआ मानि थाखाय जागोन एसेब्लाबो हमदांनो हाखाबाय नङा होमबा लोगोफोर थ' लोगोफोर जायखियानो जादोला नोंथांमोनाथ' गोबां सुबुङानो मिथिखायो दायो ससियेल मिडियाआव मानि थाखाय दावराव जागासिनो दंमोन आं नैबे भिडिअखौ लाबोला होननानै सानदोंमोन नाथाय थेवबो उपाय गैया नोंथांमोननि सेरावहाय आपडेट सानफ्रोमबो होबाय थादोंमोन नालाय दिनैबो फिन खेबसे नोंथांमोननि सेरावहाय आं आपडेट होनो होननानै नैबे मोनसे नटिसखौ नोंथांमोननि सेरावहाय लानानै फैबाय आरोना थ' नैबे नटिसखौ आं मैयानो मोन्दोंमोन नाथाय आं मैया नोंथांमोननि सेरावहाय बे भिडिअखौ होनो हादिया नाथाय ओंखायनो आं दिनै नोंथांमोननि सेरावहाय नैबे भिडिअखौ होनाय जाबाय एसे लेट जानायनि थाखाय नोंथांमोना आंखौ गाज्रि मोननांला सरि जायखिजाया नोंथांमोननि सेरावहाय आं फंनैसो बाथ्रा बुंनायनि सिगाङावनो मोननैसो भिडिअनि क्लिपखौ आं नोंथांमोननि सेरावहाय देखायलांनानै होनो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो बे भिडिअखौ जोबजासिम नायलांनानै नोंथांमोना बुजि मोनखागोन आरो निसय आं सानो आरोना लोगोफोर थौदो बिदिब्ला नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ। YBY फान एप्लिकेशनाव गोदान नटिस फैलायबाय जोंखौहाय गोदानै आरो भेरिफिकेसन खालामनो होदों 2 घन्टानि सम होबावदों स' बेवहाय बिथांमोना YBY फान एप्लिकेशननिफ्राय जोंखौ जोर जबस्तियै भेरिफिकेसन खालामनो थिनदों स' नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय आं फरायनानै दिन्थिनि KYC आबुं खालामग्रा बाहायगिरिफोरनिफ्राय गासैबो रां दिहुननायखौ प्रसेसिंनि थाखाय बेंकआव गथायनाय जाबाय आरो रां दिहुननायफोरखौ मोनसेनि उनाव मोनसे बिसोरनि एकाउन्टआव जमा खालामनाय जागोन स' रायजो राजा नोंथांमोन बेवहाय YBY फान एप्लिकेशन नटिसनिफ्राय दिनै फुंबिलियाव जायफ्रा उइथड्र खालामदोंमोन जायफ्रा मैयानि दिनाव KYC कमप्लिट खालामदोंमोन आरो दिनैनि समाव उइथड्र जायफ्रा खालामदोंमोन स' बिसोरनि फैसाखौ बेंकआव जमा गथाय हरनाय जाबाय आरो मोनसेनि उनाव मोनसे एकाउन्टआव हरनाय जासिगोन होननानै बुंनाय जादों आरो बेवहाय बुंदों जायफोरा भेरिफिकेसनखौ आबुं खालामाखै अन्नानै थाबैनो KYC भेरिफिकेसनखौ फोरमान खालामनायनि जोबथा सम 2 घन्टानि सम बा 2 रिंगानि सम दंबावो जोंनि गेजेराव स' बिथांमोना YBY फान एप्लिकेशननिफ्राय जोर जबस्तियै जोंखौ आरो 2 घन्टानि सम होबावदों भेरिफिकेसन बा KYC कमप्लिट खालामनो स' थारैनो बाथ्राया बेसेबां सैथो जुदि सोरबा सासेनिखौ जुदि उइथड्रखौ साक्सेस खालामना होनायमोनब्ला जों रायजो राजाफ्राबो बे YBY KYC खौ जों खालामनो हागौमोन नाथाय आंहा दासिमबो पेन्डिंआवनो दङ रायजो राजा नोंथांमोना नायबानो जाबाय आंनि पेन्डिंआव थानायखौ जुदि सोरबा सासेनो जुदि बे YBY फान एप्लिकेशननिफ्राय दिनैनि समाव जुदि उइथड्र जानायमोनब्ला दासिमहालागै स' गोबां रायजोफ्रानो दिनै KYC खौ खालामगौमोन नाथाय दासिमबो पेन्डिं इन बेंकआवनो दङ दहाय फुंबिलियाव गोजामोन नाथाय दायो गुफुराव फैबाय स' बे फैसाखौ जुदि इउज खालामनो हायाब्ला जों मा लाब जानो इउज खालामनो हाब्लासो जोङो भेरिफिकेसनखौ खालामथार रायजो राजा नोंथांमोन। थ' लोगोफोर भिडिअआ बेनोमोन नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो बुजि मोनखाबाय आरो जायफ्रानोखि बुजि मोनाखै नोंथांमोना अन्नानै प्लिज बे भिडिअखौ अन्नानै रिपिट खालामनानै नायफिनबानो जाबाय अब्लानो बुजि मोनगोन जायखियानो जादोंला नोंथांमोनाथ' थारैनो नैबे भिडिअ नोंथांमोननि थाखाय इम्परटेन्ट होननानै आं सानखादों आरोना लोगोफोर ओंखायनो जेसे हागोन नोंथांमोननि लोगोफोरनोबो बे भिडिअखौ हाजासिम शेयार खालामना हो नङा होमब्ला लोगोफोर जाहाथे बिथांमोनाबो नैबे भिडिअखौ फिन खेबसे नायनानै डाउट जानायफोरा क्लियार जायो आरोना लोगोफोर ओंखायनो नोंथांमोनाथ' नैबे भिडिअनि माबायाव नटिसाव जाबायदि मोन्दों जाबायदि मोन्थिदों नोंथांमोनाथ' बुजि मोनखाबाय नङा होमबा लोगोफोर जायफोरानोखि KYC मारिदोंमोन बिथांमोना अन्नानै नेनानै थादो आरो जायफोरानोखि KYC मारियाखैमोन बिथांमोना अन्नानै आं बुंलायासै नोंथांमोना बेखौथ' मोनथिखाबाय नङा होमबा नैबे जिथु नटिस मोन्दोंमोन आरो जाय सुबुङानोखि बिथांमोना KYC मारिनानै बेफोरबायदि नटिसखौ मोन्दोंमोन आरो बिथाङा बेबायदि जादोंमोन आरोना लोगोफोर ओंखायनो जेनेबा नैबे
दासिमबो क्लियारलि जायाखै बियो आबुङैनो फैफिनगोन होननानै आरोना लोगोफोर। ओंखायनो जायफोरानोखि KYC मारियाखै नोंथांमोना एसे सानै हयै माबा खालामनानै नायदो आरोना लोगोफोर। जायखियानो जादोला जोबनायाव जुदि नोंथांमोना आंनि नैबे फिन खेबसे भिडिअ होनायाव जुदि माबाफोर गाज्रि मोनदोंब्ला अननानै आं नोंथांमोननि सेरावहाय निमाहा बियो आरोना लोगोफोर। जोबनायाव नोंथांमोना जुदि नैबे आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना जुदि मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो। जोबनायाव बेल आइकनखौबो दाबायना होदो जाहाथे आं बेफोरबायदि गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांनियाव गिबियै नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना लोगोफोर। स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन। बाय बाय।